वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल। खुलुमबाय। दिनै आं मा आयदायाव सावरायगोन फारियै खोनासंलांदो। गोसो दङब्ला खायसे हौवाफोर आरो खायसे हिनजावफोर ओरैबायदि थायोना हाबा जाखांनानैबो न'खरनि जेबो उदेसखौनो लाया, उदाङै थानो गोसो जाबावो। नाथाय बेफोरबायदि नङा, बेफोरो मोनसे गोजोन न'खर जाया। आरो खायसे हौवाफोराथ' मालायनि न' जौ लोंनाय, ताश गेलेनाय, मा नायनो, अबे समाव न'आव थानांगौ, अबे समाव बेरायनांगौ, सान हर जेबोखौनो मिथिया। गंसे न'खराव मा खामानि थायो, मा साननांगौ, मा रायलायनांगौ, बिनि जेबो उदिसखौनो लाया। गावनि न'खरखौ दोननानै मालायनि न'खराव मानो जगुमाबायनानै थानांगौ? मोजां न'खर दानायनि सिमां गोनांफोरा मालाय बेफोरबायदि खालामा। बेखौ लानानै खायसे हिनजावफोरा बेसेबां दुखु, बेखौ बिसोरो बुजिनोनो मोना। निसाया खर'आव दावखोयोब्ला बुंनो हायै बाथ्राखौबो बुंनो हायो आरो मावनो हायै खामानिखौबो मावनो हायो। आरो जायग्रा होग्राफोराबो मा इन्टारेस्ट मोनो, मा समायनाय मोनो मालायनि हौवाफोरखौ ज' जायगा होनो। गावबो हिनजाव जानानै बुजिनांगौ, जुदि गावनि हौवाया मालायनि न'आव बेफोरबायदि सान हर जनानै थालाहैबा, जौ लोंलाहैबा, ताश गेलेलाहैबा, सोरबा दुखु जायालासे थानो हागोन? सोरबा गाबालासे थानो हागोन? नंगौ, खायसे थानो हायो। नाथाय बेफोरबायदिजों गंसे मोजां न'खर जाया। आरो हिनजावजों नागिरजाबानो हिनजावखौ रागा जोंनांगौ, रायनांगौ, बुनांगौ बे नङा। मानो नागिरो? अननाय मोजां मोननायजोंसो नागिरो। जायहा अननाय गैया बिसोरहा नागिरखाया। ओंखाम जानो, दै लोंनो, न'खरनि खामानि मावनो, मोजां खोथा सावरायनोसो जों गावनि हौवा एबा गावनि हिनजावखौ नागिरनो गोनां जायो। जेबो गोनां गैया गारामानो बायह्रायाव थानांगौ, मानो मालायनि न'आव थानांगौ एनि टाइमलाय? आंनि हौवाया नागिरोबा रायो आरो नागिरोबा बुयो होननानै जों हिनजावफोरा गिनानै थानो नाङा। जेबो बुंनो हायाब्ला खाथियाव थानानै जौ लोंफाहैनांगौ, नङाब्ला ताश गेलेफानांगौ, अब्लासो बुजिनो मोनगोन दा। हिनजाव मानसिया खामानिसो मावनो ना, गथ'खौसो दैदेननो ना, गथ'खौसो फोरोंनो ना, गावनि हौवाखौसो अबाव दं अबाव गैया उदिस लानो नागिरनो? न'आवनो थानानै ज' मावलायनानै जालायनानै, मोनसे खोथाखौ जयै सावरायलायनानै सानलायनानै, एसे जाग्राखौनो जयै रानलायनानै जायोब्लानो जोंनि साबसिन गोजोननाय। अनलायनायनि गेजेराव हिनजावनि खामानि, हौवानि खामानि साननांगौनि जेबो गोनाङानो गैया। सोलायनो हमदो जोंनि बर' फिसाफोर, जोंनि बड'लेण्ड रायजोआव मोजां लामाजों आगान सुरनो हमदो। दिनैनि थाखाय बेखिनियानो जाथ'बाय। नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था। गोसो दङब्ला अननानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट्सआव खिन्थाहर। बाय बाय।